मा जागौमोनलाय हौवा गोदान हिनजाव गोदाना माबा हौवा गोदान हिनजाव गोदानखौ मा जागोन नोंसोर माबा दख'नाया क्लास 8 नि दख'ना नामा क्लास 8 आव बायनायमोन गोदो स्कुल फरायबानो सरस्वती फुजायावहाय बायनायमोन ब्रा औ ओमफ्राय जेबो जाबावाखै गाननायबो जायाना दिनै गानबाय न'आवनो दंखायोमोन नालाय जेबो ड्रेस लाना फैखायाखैमोन जोंहा न'आवसो फैदोंमोन नालाय ओमफ्रायहाय हाबा जाहैनो होननानै ओंखारबोबाय थांबाय दानि जों आहा लागोन दा माबासो बियो मागोआ मागो नामा बियो जोंना मागो होनो जोंहालाय माथो होनो बे बिसर नङाना मागो बेलायनाय बिसोर बारि बारि हाफोराव लागोन दा लोगोफोर क्लास 8 आव बायनाय दुर्गा फुजा औ क्लास 8 नि सरस्वती फुजायाव बायनाय दख'नाया नै मा जानो बायलायदोंमोन नायनाय जों बिसोरखौ नेदोंमोन ओमफ्राय सफैबाय नै बिसोरबो दाबो मोनफैबाय हाबायाव सोग्रोनोसै बिसोरखौ नेदोंमोन जों ओरै सिंजोंसो नै देलाय बबाव साला फैबाय थांबाय थानोसै जों हाबायाव हाबैग्रोनि जि गरम मोनला जाजोब्बाय फुजा गारिया नैलाय बावनो दोनजायोमोन फा लोंनाया बेजों बानायदों दा बाबायासो सिनायो जों मोजां सिनायला फैलानो बिसोरो दाहाय लागोन सफैबाय जा हाबायावनो मोनफैथारबाय ओमफ्राय फिसाजो बिलाइ हरनाय आरोना माने जोंनि बिनानाव जायो आरो पापानि बिनानाव जाबाय आरो हिन्जाव गोदाननि बिमायाहाय पापानि ओमफ्राय बांद्राय जों थांलाय फैलायबो नंलाया नालाय मोजाङै मोनथिलाया ओमफ्राय दिनैहायसो लोगो मोनलायगोन आरो सिनायलायानो होननांसिगोन आरो फिसाजो बिलाइ नायनाय बिनानाव जायो आरो हिन्जाव गोदाना हिन्जाव गोदान फार्स्ट गायग्रा सानसां बैजों थौदो मानसि दंजोबो नै दा खेबनोसै र' साहा लोंग्रोनोसै सिख्लाफ्रा नै जारौ जारौथार खेबनोनो हाया लाजिनानैनो जाजोब्बाय ओमफ्राय साहा लोंग्रोनोसै ओंखाम जानोसै नै एबारावहाय जों एसे लेट जाखादोंमोन नालाय ओंखायनो थाब जाना लानोसै ओंखामखौ होननानैहाय हाबफैबायमोन ओंखाम जाग्रायावहाय जानायाव एसे बिहिराना मोननाय मानसिफ्रा माने जानायनि टाइम जाखाबायमोनबो नालाय जोंबो एसे लेट जानानै थांखानाय ओमफ्राय बै सासे आब' माने ओंखाम रानग्रा सासे आब'खौ सिनायोमोन नालाय बेखौ देखायहरदोंमोन आं भइस डाबिंसो होनांबाय गान दामदोंमोन ना हाबा नालाय ओंखायनो नायलांबाय था जों जाना लाग्रोनोसै ओंखामखौहाय जाग्रोसै खोमसिसो नुबायना खोमसि नुयो हाय दं ओंखाम जानोसै होनदो हाय ओंखाम जानो जिरायबाय जोंहा नै बिब'सो नों सिनायो बेखौ आब'साखौ आंनि हाबायावबोमोन नङा दे हागौ मालाय हाबा बोथोरबाथाय कन्टेक्ट खालाम बिसोरखौ देलायस्रि ना मामोनलाय आब' देलायस्रि आब'सा मोजां दंखायो दां जानोसै जों गोथाव गोथाव नै
Ayo masa kun sana lagi. Sana saya bisa. Bisa dia le dah. Pui trả lấy hụi nào mà. Đây được em lấy. Này giờ đâu xây Beoyai xây mami thằng ơi xem là đi ra vậy thôi bữa mấy mami à đưa lại đưa Ayo yang kalah hai. Sebentar sih. Kau ni nak ram ham ni atas. Ayo, baju hai, kau nak ram mana kau ni? Ini tu lebih setengah. Dore mana mana mulai? Boleh tu untuk tangnya le. Oh doi thằng này. Mai foto kelapa baju ni. Yes, kau tangnya kau tu dah. Oh, haiwan tang mana? Haiwan tang mana? Ini, juga. Ayo ai mar bana mami. Beri kabar. Ya, kamu dah ya lah.